दिनैनि बे बिटिआर हालामनि बा दुलाराय आसामनि जोंनि जा बर' खौरांगिरि नोंथांखौ दिनैनि बे हाबाफारियाव मोननानै खोब गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै बिपिएफआ कख्लाबारि उफेरा बिसायख'थिखौ लानानै समाजनि गेजेरावहाय नंखाय बाथ्रा बुंनानै जागोनो गोथो खालामनो नागिरदों बा बर' हारिखौ नंखाय बिथिंजों दैदेनलांनो नागिरदों बेखौ लानानै दिनै जों नोंथांमोनजों फंनैसो शेयार खालामलायनो नागिरदों जायनि गेजेरजों बा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बर' हारिया जेन बेफोरखौ मोनथिनानै सैथोखौ जेन भबिष्यत माने समाज दाखांनायनि बेलायाव बिजिरलायनो हायो बे थांखिजों नोंथांमोनखौ लिंनाय जादों। नाथाय बिपिएफनिफ्राय गोबां खौरां मेल खालामनायाव बिथांमोना सोंलु दैखांबाय थायो एक्स एनडिपिफोरनो रिहेबिलिटेसनखौ होजोबनो हायाखै बिथांमोना नाय बे साभाबिक खोन्था ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदि मोनफ्रोमबो बाथ्रायानो नङा मानोना जोंनियावहाय जा एक्स ग्रेसियानि मुङावहाय लिस्ट होनाय एक्स ग्रेसियाथ' नङा रिहेबिलिटेसननि मुङाव जा लिस्ट होनाय बे लिस्ट होनाया जरेद जाबाय जानायनि थाखाय बे गोबाव जादों जोङो मिथिगौ 4,000निख्रुइबो बांसिन अलरेडि जोङो रिहेबिलिटेसन पेकेजखौ होखांबाय थेवबो दाबो नोंथांमोना नाय एनडिबिपिनिखौनो जोङो हार्डकर केडार हिसाबै 225 जन होबावदों साबमिट आरो बिथांमोननि सिम्पेटाइजारा दंबावो 3029 एनडिबिआरडि हिसाबैबो 289 जन दंबावो हार्डकर केडार हिसाबै आरो एनडिबि धीरेन ग्रुप होननायनिबो माखासे जोंनियाव एक्स कमरेडफोर दङ आरो एनडिबि जोंनि जा एस ग्रुप बेनिबो 1663 सा दंबावो आरो एनडिबि उमेनफोरनि नामावबो 28 सा दंबावो दा बेफोरखौ लानानै जोङो खेबसेनो बेखौ स्क्रुटिनि खालामनानै पुलिस भेरिफिकेसन हरनानै सानसे साननैयावनो मोनजाजोबनो लुबैबाथ' जाया आरो बे मोननैखौ लानानैनो डिले जानायखौ लानानै दिनै जोंनि बिपिएफ हान्जाया गथ'फोरखौ बा जोंनि कमरेडफोरखौ लानानै गेम गेलेबाय थादों जोंनि कमरेडफ्रा बेखौ नोजोर होनांगोन जाय बिपिएफआ गावसोरो सिगाङावहाय बे समावहाय बिपिएफनियाव बस्ता थाखा राननानै माखासे आसनिफोरखौ बिथांमोना बेबस्था लादोंमोन बे समाव बिथांमोना गावसिनि एक्स बिएलटि लोगो बिथांमोनखौनो जेबो मावफुंनानै थांना थानायनि राहा लामाखौ होनो हायाखै दिनै बिथांमोननि गोबां न'खरा बरबाद जाजोबलांबाय आरो बिथांमोना दिनै जोंनि एक्स एनडिबि वार्कारफोर बा कमरेडफोर बिथांमोननो जोङो एक्स ग्रेसिया होनो थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा रेडि जानानै दंखायो स्क्रुटिनि खालामगासिनो दं ओरैनिफ्राय पुलिस भेरिफिकेसन जागासिनो दङ अब्लाबो एन्टि एलिमेन्टस जा एक्टिभिटिस बेफोराव इनभल्भ खालामनो थाखाय इन्स्टिगेट खालामनायखौ जोङो खोनानानै आसरित मोनो मैया बावैसो सानैसो एनडिपिफोरा बिपिएफआ जेबो खामानि मावाखै बा जेबो खामानि होआखै होननानै बिपिएफआव जइन जाहैबावदोंमोन सानैसो एनडिपिफोरा दा बिसोरो बिपिएफआनोखा बिसोरो मानोना धीरेन बर'आ बिपिएफआव दंखायो धीरेन बर'नि माखासे सापर्टारानो बिपिएफआवनो हाबफिनदों बिपिएफआनोखा बिसोरखौ जोङो सिनायजोबखायो बिसोर इउपिपिएलआव दं होननायखौ जोङो मिनिदोंसो माला इउपिपिएलआव माला इउपिपिएलनि सोद्रोमा दं बिसोर मा लिस्ट दं बिसोरनाव आरो जा साफा सानै बिथांमोनखौ एनडिबि हिसाबै सोना दोनदों बिथांमोनाथ' एनडिबिनि लिस्टआवनो गैया एनडिबि होनलाबायबा जागोन नामा आरो दिनै बिथांमोना मोनसे बाथ्राखौ रायजो राजानि सिगाङाव बुंथोरलाबायगासिनो दङ दिनै जोंनि एनएलएबि फंबायफोरा मोनसे मोजां थांखिजों बर'नि समस्याखौ समाधान खालामनो होननानै दिनै पिस टकआव ओंखारबोदों आरो बिथांमोननि मुं लानानैनो नोंथांमोना इउपिपिएलनिफ्राय फैयोब्ला एनएलएबिनि सोद्रोमा खालामगोन आरो एनएलएबिनि साफ्रोमबो सोद्रोमानो जोङो 7 लाख खरै होगोन होननानै बिपिएफआ स्प्रेड खालामगासिनो दङ बेफोरलाय मा राव जाखो जेराव गभर्नमेन्ट अफ इन्डियाया एक्स ग्रेसिया रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोनफ्रोमबो रिभलुसनारि अर्गानाइजेसननो 4 लाखनि बारा होआखै बिपिएफआ एनएलएबिनि फंबायमोननो बिथांमोनाव हाबोब्ला जोंनि गथ'फोरखौ 7 लाख होगोन होननानै प्रसार खालामलाबायनायाथ' बे समाजावहाय गुबुंले आबहावा सोरजिनो नागिरनायनि अनगा मा थानो हागौ मैया मोनसे खौरांगिरि खालामदों पिटिसिआ बिथांमोना बड'लेण्ड नांगौ होननानै बिथांमोना
सिगां नाथाय मैया बिथांमोना बिटिएफखौ कक्लाबारियाव सापर्ट होगोन होननानै मा बुंदों मा पिटिसि दै पिटिसि मोनसे आफाद गोदानै जोनोम होनाय बै आगोलनि पिटिसि नामा बेखौ दाखांफिनदों बिथांमोना अके खोब मोजां आंनिफ्राय बिथांमोननिसिम बेस्ट लाभ हरदों खिन्थु मोनसे बाथ्राखौसो आङो आसरित नांदों जेब्ला जोङो बर'लेण्ड बिबाय थादोंमोन बिथांमोना बहा दङमोन जेब्ला जोङो हाजार हाजार मानसिया मुंख्लं जादोंमोन बिथांमोना बिथांमोननि फिसाफोरखौ मानो हराखैमोन एनडिबिआव बिएलटिआव मानो सोआखैमोन एनडिबिआव मानो सोआखैमोन बबेनि बर'नि हिर' जाफैलायखै बिथांमोना दिनै रिभलुसननि बाथ्रा बुंनो बर'लेण्ड मुभमेन्टनि बाथ्रा बुंनो बिथांमोननि साबैसे केडारा बेसेबां एबसुजों सोमोन्दो दंमोन बर'लेण्ड मुभमेन्टआव बिथांमोननि डेटाखौ नोंथांमोना बिना लाबानो जाबाय आरो बेवहाय नुनो हागोन बिथांमोना सेल्फिश हारिनि थै सोबग्रा माफा माफा माने थेमासो जायनि जाहोनाव बर' हारियाव गुबुंले खालामनानै बर'नि खर'आव थानानै बिथांमोना जोंखौ नंखाय लामाजों दैदेननो नागिरदों आरो दिनै प्रमिला रानि बुङोबा गामि गामि हाबदों कक्लाबारि रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा बुंदों जोंनि संकल बसुमतारी बिथाङा देरहागोन होननानै रायजोनि सिगाङाव आं दहायनो बुंखाबाय आसामिस मिडिया बिथांमोननिसिम जोंनि शंकर बसुमतारी बिथाङा फैसा गारिया मोजांसै प्रमिलाहा कोटि कोटि थाखा दंखायो प्रमिला देरहासारा हाजार हाजार हेक्टर बिगानि साहा बागान दङ शंकर बसुमतारीया मा दङ दिनै बिटिआरनि 10,000 हेक्टर हाखौ बिथांमोना दखल खालामनानै साहा बागान गायदों बहाबा बहाबा मा होनो राबार बागान गायदों बेफोरनि थाइसे थाखा रेभिनिउ दिनै जोंनि बिटिआर सरकारनो होआखै आरो बिथांमोनहा कोटि कोटि रां दंखायो जेराव आरो बे थाखानायावबो बिथांमोना दंखायोखाय जोंनि मा होनदोंमोन शंकर बसुमतारी बिथांखौ दिनै लब देखायनानै बिथांनि जा गरसे गरनै गावनि जिमायनाय थाखा दङ न'खरखौ डिस्ट्रय खालामनो थाखायसो बिपिएफआव बिथांखौ टिकेट होदों आंथ' खावलायो जा एसे थाखा दं बेखौ दागारसै प्रमिलाहा गावनि साहा बागाननि फैसाखौ होफैथों होमबा नोंथाङा थाखाखौ गारबानो जाबाय जाय बिथांमोना दिनै कोटि कोटि थाखा दं जाय बिथांमोननिफ्राय थाखाखौ लानानै नोंथाङा गेले आरो देराखायालै भाइ आंथ' बुंखायो आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों आं जाय प्रमिलाया जाय मैया सोरमोनलाय स्टेटमेन्ट होग्राया देरहासार बसुमतारीया आरो जोंनि एक्स मिनिस्टार अदालगुरि नामा रिहन दैमारि बिथांमोना जे बर'नि थै सोबग्रा बिनि माखासे आंनाव फोरमान दं प्रमिलायाथ' दिनै मानसि लानानै हाजिरा होनानै उल्था पानियाव हाग्रा दानगासिनो दङ हाग्रामा महिलारिया सोंथि सोंबावदों जे बिटिआरनि एमसिएलएफोरखौ गुवाहाटीनि माबायाव थानसालियाव समायखिरा लानायनि बाथ्रा बुंदों दासो सैथो बाथ्राया ओंखारसिगोन आसल बाथ्राया जोंनि बर'नि सानसुमै मेलेमजिबिफोरा जोंनि बर'नि अनसुलि बिमाफोर बिफाफोर साफ्रोमबो लेखा गोरों गियानि सुबुंफोरा दिनै बर' समाजनि गेजेरावहाय गोजोनजों लोगोसे खौसेथिखौ लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि बर' साहित्य सभाजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोर बिसोरबो बर'नि खौसेथिखौ लुबैयो आरो बर'नि थामोनथाखौ नोजोर बोनानै बे ग्लबेल मुलुगाव मोनसे फिसा फिसा हारिया जेरै ना बारलिया ना फिसाखौ मन'नानै फोजोबो फिसा फिसा हारिखौ ग्लबेल मुलुगावहाय गिदिर गिदिर हारिया जे मन'नो थांगासिनो दङ बेखौ दिनै नुनानै बर' रायजो राजाया खौसेथिनि बाथ्राखौ बुंगासिनो दङ आरो माखासे बेलायाव बर' हारिनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ लानानै जोङो स्पष्ट बुंगोन पलिटिक्सआ देरसिन नङा आरो जिखुनु कारनाव जोङो पलिटिकेलि एवनाय जानोबो राजि जानाय दङ खिन्थु गावनि निहाथ पलिटिकेल स्वार्थनि थाखाय खौसेथिनि मिजिं खालामग्रा दुलाराय बर' माहारिनि जौगानायखौ लुबैग्रा जोंनि समाजा गाख'जानाय सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय गादबजानायनिफ्राय रैखाथि मोननो मिजिं खालामग्रा साफ्रोमबो रायजो राजाया जेखौ लुबैदों बेखौ मावनो थांनायखौ जुदि बिथाङा बर' समाजखौ बर' हारिखौ बर' बिमाखौ बर' थुनलाइखौ बर' रावखौ बर'नि आसार खान्थिखौ धोरोम खान्थिखौ जुदि फाननो थाङोब्ला हाग्रामा महिलारि बायदिया माबायदि पलिटिसियान जागोन नोंथांमोनानो नायदो जायनि जाहोनाव बियो मा होनोमोन मोनसे आसामिस सोदोब बाहायोमोन गावलायनो माने मा होनोमोनलाय बेखौ सुबिदा बायदि
थैसोबग्रा लेवार सुबिदा बायदि मोनबा बियो नोंखौ गोदनायावबो अरगोन थैसोबगोन मेगनावबो अरगोन थैसोबगोन हारि जोबलांदों ना मा जोबलांदों बेखौ मिथिया खौसेथिनि बेरेखा मावग्राया हाग्रामायानो दिनै बर' रायजो राजाया नोंथांमोननि बे स्टेटमेन्टनि गेजेरजों मोननो हासिगोन मैया बियो माबायदि स्टेटमेन्ट होदों दिनै बियो माबायदि स्टेटमेन्ट रायजो राजानिफ्राय मोननो हागोन हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबां करापसन दङ होननानै बुंबाय थादों हेट प्रुफ दङब्रा जोंनाव मा एक्सन लागोन होननानै प्रुफ दङ जोंनाव प्रुफ दङ बेनि सायाव नोंथांमोना मा एक्सन 3000 crore बिथाङा दिनै जाख्ल'दों आरो बेखौ जोङो निट एन्ड क्लिन प्रुफ नागिरनानै निपखौनो जोङो एसेसमेन्ट खालामनो थाखाय दायित्व होनाय जादों एसेसमेन्ट इज गयिं अन वेट एन्ड सी जों मा मावनो हाया मा मावनो हायो बे बाराव निमाहा होला जों हाग्रामाखौ दाखालि बियो एबिएमसुनि आफादगिरिखौ गावथारनायनि मुङाव मोनसे केसाव सरजाबदोंमोन इउपिपिएलआ बासायदोंमोन बेखौ जेल जानायनिफ्राय प्रमद बर' बिथाङा बासायदोंमोन जेल जानायनिफ्राय बर' हारिनि सासे फिसा बिबो मोजांबाबो गाज्रिबाबो बर'नि सासे दैदेनगिरिमोन होननानै जों बिथांखौ बासायदोंमोन बे खेबाव जों हाग्रामाखौ बासाया दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं बर' रायजो राजानिसिम बे मेसेजखौ हरनाय जाबाय